মহোদয় প্রবলেম আপনি প্রবলেম তো সলভ করেন আপনার দায়িত্ব আর যদি লড়াই আপনি এর রিজন দিও BTC-नि EM अरुप कुमार दे बिथाङा गावनि खुगानि थाखाय बोरैबा EM बिबानखौ नागारनांगौ जानो हागौ नामा थारैनो सिरि सिरि EM अरुप कुमार दे बिथाङा BTC-नि राजखान्थिखौ फैबाय थानाय समाव दखल खालामनो एबा मित्रजखौ गारनानै हारसिं सरकार सालायनो खुसखावास सोलिखुमादों नामा কার্যকর্তার সংখ্যা ভারী আছে এই মতে বিজেপি অহাদিন BTC-ৰ একপক্ষীয় সরকার বনাব 2025 নির্বাচনত কিয়নো 2015 যেটি ইলেকশন হৈছিল তেতিয়া এটা সিট পাবলৈ সক্ষম হৈছিল তাৰ পিছত 2020 ইলেকশন হল 9টা সিট পাবলৈ সক্ষম হৈছে তো 2025 নিশ্চয় সংখ্যা বাঢ়িব सोरनि साहसाव फैबाय थानाय समाव BTC-आव BJP हारसिं सरकार सालायनायनि बाथ्रा बुंबाय थाखो একপক্ষীয় সরকার বনাব 2025 EM-नि पावारखौ बाहायदों नामा अरुप कुमार दे बिथाङा जेराव गावनि दोलोनि MCLA-खौनो सोंखारिनो हानाय गावनि जथाय सरकारनि UPPL दोलोनि गाहाय नेहाथारि राजु नार्जारीखौ सिनायलायै अरुप कुमार देआ माबे जायगायाव थायो बियो मोनसे गिदिर सोंथि राजु नार्जारी कोन হয় सिटी लिखार राजु नार्जारी चिफ হয় নেকি नोंथांमोना मोनथिखागौ साननैसो सिगां BTC-नि एसेम्ब्लियाव गावनि BJP दोलोनि MCLA सजल सिंहखौ मैया दाख्लैसो कंग्रेसनिफ्राय मानसिफ्रानो मानो एसेबां बाथ्रा बुंफैदों होनना BTC एसेम्ब्लिनि सदनावनो सोंखारिनायखौ नुनो मोननाय जादों ঠিক আছে আপনারা সরকার বলে হয়তো ভালো ভোটিং করেছো ঠিক আছে তো বিষয় না ইয়ার মধ্যে এক্সিলে আপনি কি সরকারের এক্সিলে সুযোগ করা হচ্ছে কেন তো ভালো লাগে সিএম মহোদয় কিভাবে বিষয় দিছে BTR-नि अरुप कुमार दे बिथांनि बेफोरबायदि BTC-आव BJP सरकारा फैगौ हारसिं सरकार सालायनाय बाथ्रा आरो सरकारखौ से सेकेन्डआवनो BJP सरकार दानो हानाय गोसोब्ला सिमफायनो हानाय बाथ्राफोरनि थाखाय बोरैबा EM बिबाननिफ्राय बोख्लायजानो हागौ नामा बियो गोबां सुबुंफोरनि गेजेराव सावरायजानाया सोलिगासिनो दं जेराव BJP रायजोनि आफादगिरि बिथाङाबो बाथ्राखौ सोलायनांगौ जादों अरुप कुमार दे बिथांनि सायाव अरुप कुमार देनि बुंनाय बाथ्राफ्रा गासैबो गाव हारसिंनिसो बाथ्रा BJP दोलोनि बाथ्रा नङा होननानै रोखा बुंथिनानै होनांगौ जादों आफादगिरि भुपेश कलिता बिथाङा उदालगुरित अरुप दे किबा এটা কথা কৈছিলে আৰু সেইটো তেওঁৰ ব্যক্তিগত অপিনিয়ন আছিল সেইটো দলৰ নহয় थारैनो गावनियाव EM-नि गोहो दं होनना गोसो जाब्लानो जायखिजाया बाथ्रा बुंबाय थादों नामा बेबो मोनसे सोंथि सिखांदों बेफोरबादि बाथ्रा बुंनायनि जाउनाव खोमाना लागोन नामा गावनि EM बिबानखौ बे बाथ्राया गोबां सुबुंफोरनाव सावरायजानाया सोलिगासिनो दं सोलोंथाइ बोसोर 2023-24 नि थाखाय फरायसाफोरनो गोदानै मुं थिसननाय लानानै फैदों क'क्राझारनि डक्टर सभा ब्रह्म मिउजिक आरो फाइन आर्ट्स कलेजआ क'क्राझार सहरजों नांजाबनाय हाब्रुबारियाव थानाय BTR-नि गंसेल' डक्टर सभा ब्रह्म मिउजिक आरो फाइन आर्ट्स सरकारि कलेजआव दायो फरायसाफोरनि गोदानै मुं थिसननाया अनलाइननि गेजेरजों सोलिगासिनो फरायसाफोरा क'क्राझार मिउजिक एन्ड फाइन आर्ट्स.in वेबसाइटआव थांनानै मुंखौ थिसननो हागोन 12 थाखो उद्रिसारनाय फरायसाफोरा बेचलर अफ फाइन आर्ट्स बेचलर अफ मिउजिक आयदानि थाखाय मुं थिसननो हागोन बे सरकारि कलेजाव मोजां सोलोंथाइजों लोगोसेयैनो हौवासा हिन्जावसाफोरनि थाखाय आलादा आलादायै हस्टेलनि खाबुबो दं गोसोगोनां फरायसाफोरा क'क्राझारनि डक्टर सभा ब्रह्म मिउजिक आरो फाइन आर्ट्स सरकारि कलेजाव गोदानै मुं थिसन्नोब्ला नैबे मबाइल नम्बर 9085292451 आरो 93654912557 आव थोंजों सुलाद लानो हागोन